खुलुमबाय सानजारि थान्दैनि स्टुडिय'आव फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि। हाग्रा रैखाथि हान्जा आरो सुरां सिखारिफोरनि गेजेराव गावलायनाय जाथाय सोमजिदों। डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय दिहिं पाटकाई नेशनेल पार्कनि हाग्रा गेजेराव मैया हाग्रा रैखाथि हान्जा आरो सुरां सिखारिफोरनि गेजेराव फ्राय खावसे घन्टा एबा 30 मिनिटसो सम गावलायनाय जादों होनना खौरां मोन्दों। खौरां मोनबावनाय बादिब्ला सासनि हाग्रा रैखा हान्जानि सायाव सिखारिफोरा हरखाबै गुलि गावनानै गाग्लोबनो नाजायो आरो खाबु लानानै बे जायगानिफ्राय सिखारिफ्रा खारखुमायो। बे जाथायाव रावबो जोखोम एबा जिउ खहा जायाखै होननानै खौरां मोन्दों। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सुरां सिखारिफोरखौ अरुणाचलनिफ्राय बे हाग्रामायाव हाबफैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। मैया गुवाहाटी नोगोरनि आइएसबिटिआव 7.56 mm पिस्तलजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों नोगोर पुलिसआ। हमजानाय सुबुंफोरखौ राजु देब आरो आब्दुर रहमान होननानै सिनायथि मोननाय जादों। बे सानै सुबुङा सिलचरनिफ्राय गुवाहाटीसिम फैदोंमोन आरो आइएसबिटिआव बे सानै सुबुंखौ पुलिसआ खौरां मोननानै हमनो हादों होनना मोनथिनाय जादों। बे सानै सुबुंखौ सोंनाय फिननाय खालामनो पुलिस बिफाना जेरा खालामदों होनना खौरां मोन्दों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि आंगो बिमा हिराबेन मदिया मैया 100 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। थांनाय 28 दिसेम्बर खालारखालि देहायारि उसुबिदानि थाखाय आहमेदाबादनि UN मेथा इन्स्टिट्युट अफ कार्डिय'लजि एन्ड रिसार्च सेन्टार फाहामसालियाव थिसनदोंमोन। हिराबेन मदि बिथांखौ मैया 30 दिसेम्बर खालारखालि फुंनि 3:30 रिंगायाव रुंसारि जालाङो। गाहाय मन्त्रिनि आंगो बिमा रुंसारि जानायाव दुलाराय भारत नाङै दुखु फोरमायदों। आसामाव बियाब दाफामफिननायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि बिबुंसार। क'क्राझारखौ लकसभा समस्तिखौ उदां बियाब एबा आनरिजार्भ खालामनो नागिरनायखौ माब्लाबाबो गनाया होननानै आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदों। मख'नांगोन दि क'क्राझार लकसभाया सिगांनिफ्रायनो एसटि रिजार्भ महरै दंमोन, नाथाय बे खेबनि बियाब दाफामफिननायनि गेजेरजों क'क्राझार लकसभा बियाबा आनरिजार्भ एबा उदां बियाब जानायनि इसारा मोन्दों। बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननाय गैयै फोरमायदों आरो क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटि रिजार्भैनो लाखिनो थाखाय सरकारखौ खावलायदों। आसाम बुक फेयार एबा आसाम बिजाब मेलाया दिनै 3थि सानाव आगान होबाय। गुवाहाटीनि सानमारियाव थानाय इन्जिनियारिं इन्स्टिट्युटनि गेलेग्रा गेवलां फोथाराव थांनाय 29 दिसेम्बरनिफ्राय खुंफुंजादों। आसाम पाब्लिसार परिषद आरो अल आसाम बुक पाब्लिसार एन्ड सेलार एस'सिएशननि बानजायनायाव 29 दिसेम्बरनिफ्राय फैगौ 2023 मायथाइनि 9 जानुवारिसिम थामहिनबा 12 साननि थाखाय खुंनाय जागोन बे आसाम बिजाब मेलाखौ। बे बिजाब मेलायाव गासै रोखोमनि बिजाबफोरखौ मोननाय जागोन एबा फाननाय जागोन। सानमारियाव दिनैनिफ्राय खुंजानाय बे बिजाब मेलायाव मोन 150 पाब्लिकेशन ग्रुप एबा हानजाया बाहागो लादों होनना खौरां मोन्दों।